रैखाथि बादानिफ्राय गावनि आंगो न'आवनो थांफिननो गिखांनाय मोन्दों। दैबानाया जानानै थांदों, नाथाय अब्लाबो सुबुंनि खहाया जोबनानै थाङाखै। गोबां सुबुंफोरा न' बां खहा जानांनानै दासिमबो रैखाथि बादायावनो थानानै दङ। नाथाय रैखाथि बादानिफ्राय न' फारसे थांफिननायाव गिखांनाय फैदों भुगिनांनाय सुबुंफोरा। थारैनो रैखाथि बादायाव थानांनानै दुखु सैनांदों भुगिनांनाय सुबुंफोरा। बयबो हमदांनो हायो, दैबाना जानायनि उनाव लोमसावनाय जायगाफोरखौ मोजाङै साखोन सिखोन खालामाब्ला गिख्रंथाव बेराम सोमजियो। बेबादिनो रैखाथि बादानिफ्राय न' फारसे थांफिननो गिखांनाय फोरमायदों भुगिनांनाय सुबुंफोरा। सरकारनि मावफारियाफोराबो बेनि सायाव जेबो थिरांथा लायाखै। उदालगुरि जिल्ला खाग्राबारि ओनसोलनि दैबानाजों लोमजानाय सुबुंफोरा दासिमबो रैखाथि बादायावनो थानानै दङ, जेराव रैखाथि बादानिफ्रायनो गावनि आंगो न'फारसे थांफिननो गिखांनाय मोन्दों। दैबानाजों फैफानाय माखासे गाज्रि बिजानुफोरखौ खारहोनो हानायनि जेबो राहा खालामाखै। न'आव थाङोब्लानो जोबोद गाज्रि गेसाव मोनामो, जाउनाव जानो थानो हाया जायो होननानै मिथिहोदों। आरो सावस्रि बिफाननिफ्रायबो जेबो राहा लायैखौ फोरमायबावदों भुगिनांनाय सुबुंफोरा। बेखौनो थाबैनो सावस्रि बिफाननिफ्राय राहा खालामनानै होनो थाखाय खौरांनि गेजेरजों खावलायहरदों भुगिनांनाय सुबुंफोरा। खालि खनसे फैदोंमोन, ओरैनो जास्ट नायना थांबाय आरो, खिन्थु गामि गामि गिदिंहैयासै बिसोरो। दाथ' जोंनि न'खरफोराथ' बहुद लोमनानै हाब्रुजों थुफबना दोङो ना, दा न'आव थानो हानाय केपासिटियानो गैया दा। ओमफ्राय दा हाब्रुफोरखौबो बोखारनो थाखाय आरो बिनि उनाव बहुद बिजानु बुस्थु फैदोंथ', बे हिसाबै दा मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय जेनेबा न'फोरखौ जायगाफोरखौ सेनिटाइज खालामनांगौ। ब्लिचिं पाउडार, बिथिं फिनाइल आरो सिट्रनाला बेफोरखौ नांगौ जादों आरो दा मेडिकेल बिफाननिफ्राय दा बेफोरखौनो जेनेबा सहाय मोननो थाखाय आङो खावलायबाय। जानाय लोंनाय थानायाथ' दा नैबेयावहाय थिगानो होननांसिगोन, खिन्थु दा बिखेखखै जों बेयाव थाबाय थानोथ' हायाना, खैदिनखौ थानो जोङो। बेनिखायनो दा न'आव थानोबो दा थानो जिहेतु राहा गैया, आरो जेनेबा राहाखौ खालामना लाबाबो जिखिनि दैबानाजों बुसोमबोनाय बिजानु, बेमार बिजानु बेफोरखौ सेनिटाइज खालामनो थाखाय जोबोद गोनांथि आरो दा बेखौनो आं खावलायो जे मेडिकेल बिफाननिफ्राय बेखिनिखौ खहाय खालामो आरो। साननै माबा होबाय, बिथांमोना चेकआप खालामबाय, बिनि उनाव गुबुन गुबुन केम्पआवबो थांबाय थांनाया, खिन्थु दासिम जेमा न'खर न'खर थांनानै बा इन्डिभिजुवेल माने बिथांमोना माबा लायाखै आरो, जेनेबा धर जेरैबायदि माबा लानांगौ बडि चेकआप खालामनांगौ बिदि खालामाखै। जों नुदों दायो गोबां गामि ओनसोलफोरा जिहेतु लोमस्रावना थांबाय, दायो दैया रानलांदों, खिन्थु रानलांनायनि उनाव जेसेबांखिनि राहा लानांगौ, मानोना बेहाय मुलिफोर सारनो नांगौ, बेफोरखौ खालामदों। DDT माबा माबि साराखै, जेबो साराखै, आरो भिजिटबो खालामाखै जेनेबा। बेखायनो सरकारखौ मा होनना खावलायो? सरकारा आं सानदों मेडिकेल डिपार्टमेन्टआ माने थाबैनो बेखौ बेब'स्था लानांगौ। आरो जों EMखौ बुंदों, लकेल MCLAखौ बुंदों जे थाबैनो बेखौ राहा लानांगोन, खिन्थु दासिम मोनफैयाखै आरो, दा दसे उनाव मोनफैयो नामा बेखौ मिथिया। बेबायदि जानाय लोंनाया फुरा मोनदों, आरो नै जेनेबा जिखिना मोननांगौ मोनदों, दालि आलु मोनदों। नाथाय सावस्रि बिफाननिफ्राय बै माने गामि ओनसोलाव माबायाखै, सेनिटाइज खालामाखै, ब्लिचिं पाउडार सारनांगौ साराखै। दा दमखलफोरा कुवाफोरा हयथ' लोंनायनि परिबेस गैया, दा बेयाव हयथ' बे उपाय गैया, बेफोरखौ लोंनांदों। लोंनाया जुदि माबाफोर लोंनानै जुदि माबाफोर जायोबा बिनि माबाया जिथु रिक्सआ जेनेबा मेडिकेल डिपार्टमेन्टआ थागोन बायदि नाङो आरो जेनेबा। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार JD र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन।
बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बायगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।